खुलुमबाय रायजोफोर दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबदो लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गेदेरथार थुलुंगानाय जागोन अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों 2024 मायथाइनि एमपि इलेक्शनआव दुलाराय बर' फरायसा आफादआ थोंजोङैनो एनडिएनि बिजाथिखौ भट होनो थाखाय बर' रायजो राजाखौ खावलायहरदों मख'नो गोनांदि मोनसे माहारियारि आफादब्लाबो माहारिनि स्वार्थनि थाखाय माहारिनि गोजोन आरो खौसेथि गायसननायनि थाखाय बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ 100% मावफुंनांगौनि थाखाय राजनीतिक संबिधानिक गणतान्त्रिक मोनथायखौ आबुङै मोनफुंनांगौनि थाखाय इसु आरो एजेन्डानि स्वार्थआव बिटिआर एकर्डनि गासै अनुष्ठानफोरखौ गायसननायनि स्वार्थआव जेलाव थानाय एनडिबिफोरखौ बख'नांगौनि थाखाय आरो गासैबो केसफोरखौ उइथड्र खालामनांगौनि थाखाय मार्टियास नखरनो एक्स ग्रेसिया होनांगौनि थाखाय बे गासै गुबै आयदाफोरखौ लानानै एनडिएनि बिजाथिफोरनो भट होनो खावलायहरदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादगिरि दिपेन बर'आ नैथि खोलोबनि बिसायख'थिया दरं अदालगुरियाव जानो थांगासिनो बिसायख'थि फोसावदिंनाय जोबथा हाबाफारियाव दरं अदालगुरि बियाबनि बिपिएफनि बिजाथि दुर्गा दास बर'नि जानानै जोबथा फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लादों बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे लोब लोब रायजो राजाफोरा मख'नो गोनांदि दरं अदालगुरि बियाबाव मोनफ्रोमबो आफादफोरनिफ्राय गामिफोरनि गागि दैदेनगिरिफोर इन्टेलेक्चुयेलफोर लोब लोब बिपिएफखौ मदद खालामनायखौ नुनानै देरहागोना 100% खाटां जाबाय होननानै फोरमायदों हाग्रामा महिलारिया एबसु आरो इउपिपिएलआ सायावसो बिजेपिनो भट होनांगौ होननानै बुंदों नाथाय सिङाव बिपिएफनि बिजाथि दुर्गा दास बर'नोसो भटखौ होगोन दरं अदालगुरियाव गासैबो बर'फोरा आरो गुबुन गुबुन जनगोष्ठीनि रायजो राजाफोरा दुर्गा दास बर'नोसो भट होगोन बेफोर गासैबो ड्रामासो बिजेपिआबो मोनथिखागौदि एबसु आरो इउपिपिएलआ सायावसो बिजेपिखौ मदद खालामदों नाथाय सिङाव बिपिएफखौसो मदद खालामदों बिटिसिनि बायजोआव 2 लाखनिफ्राय 3 लाखसिम आरो बिटिसिनि सिङाव 5 लाखनिफ्राय 6 लाखसिम बिपिएफआ भट मोनगोन होननानै बुंदों हाग्रामा महिलारिया माइक्र' फाइनेन्सनि लननि अफार नोंथांनिसिमबो थांदों नामा गोजाम ऋणखौ बन्द खालामनानै गोदान ऋण अफार गामि गामि मख'नो गोनांदि गोजाम ऋणखौ क्ल'ज खालामनानै गोदान ऋण होनायनि मुङाव हाजार हाजार रां बिनानै लांदों ऋण लागिरिफोरनिफ्राय आरहन कम्पानिनि एजेन्टआ मख'नो गोनांदि 10,000 15,000 रां लानानै 1.5 लाख 2 लाखसिम ऋण होगोन होननानै रायजो राजानिफ्राय थगायनानै लाना थांदों आरहन कम्पानिनि एजेन्टआ नाथाय 6 दानसिमहालागै गोजाम ऋणआबो क्ल'ज जायाखिसै गोदान ऋणखौबो मोनाखिसै बे जाथाया बकाखातआव जादों आरो जाय रां थगायनानै जाग्रा एजेन्टखौ बकाखात पुलिसआ एरेस्ट खालामबाय मख'नो गोनांदि आथिखालाव ऋणखौ गोरलैयैनो मोननो हायोसै आगोलनि समफोराव ऋण मोननो गोबां गोब्राबमोन नाथाय दानि दिनाव न'आव थानानैनो ऋणखौ मोननो हायो नोंथाङा बेंकआवबो थांनो गोनांथि गैया नाथाय ऋण लानो थाखाय जेसेबांनो सहज जादों बिनिबो सहजनि आरो गोबां बिबांनि ऋण होनायनि मुङाव रोजा रोजा रां एजेन्टफोरा थगायना जानाया रायजोआव सोलिबाय थादों बेनिखायनो बि केयारफुल दरं अदालगुरियाव जोबथा बिसायख'थि फोसावदिंनो फैदोंमोन डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रिनि नुजाथिनायाव रोजा रोजा सुबुं दिन्थिनांगौखाय रां होगोन होननानै लिंनानै लाबोदोंमोन रोजा रोजा लाइमोनफोरखौ बाइकआव थाव सोना होगोन होनना बुंदोंमोन नाथाय गिबि मन्थ्रियाबो फैबाय हाबाफारियाबो मोजाङैनो जानानै थांबाय नाथाय जोबनायाव बिजेपि गो बेक कंग्रेस जिन्दाबाद मख'नो गोनांदि मानसि सायख'यै रांखौ होबाय बिजेपिनि दैदेनगिरिफोरा बाखि जायफोर लाइमोनफोरखौ बाइकआव थाव सोना होगोन होननानै फुंनिफ्रायनो रेलि खालामनायाव बाहागो लाहोदोंमोन जायफोर लाइमोनफोरा थावबो मोनाखिसै आरो रांखौबो मोनाखिसै बिसोरो सावबाय बिजेपिनि फ्लेक्सफोरखौ आरो हरजे हरजे बुंदों बिजेपि मुर्दाबाद ससियेल मिडियाआव हिन्जावसाफोरखौ गाज्रि भाइरेल खालामग्रा बिल्लाल हुसेन मुंनि दुथांखौ क्राइम ब्रान्चआ हमनो हाबाय मख'नो गोनांदि आसामनि गोबां फरायसुलिफोरखौ ससियेल मिडियाआव
गाज्रि भाइरेल खालामगासिनोमोन। बिल्लाल हुसेनआ गुवाहाटी बेलतला कलेजनि गोबां स्टुडेन्टफोरखौबो गाज्रि भाइरेल खालामदोंमोन बिल्लाल हुसेनआ। सासेनि उनाव सासे गुवाहाटी बेलतला कलेजनि फरायसुलिफोरा भाइरेल जानायाव कलेजाव गोबां सावरायलायनायबो जादोंमोन। उनाव ससियेल मिडियाआव गाज्रि भाइरेल खालामजानाय फरायसुलिफोरा एजाहारबो होदोंमोन। नाथाय दुथाङा इसारा मोननानै आसामखौ नागारना बेंगालराव खाना थाहैदोंमोन। 7 दाननि उनाव न'आव फैफिनब्ला क्राइम ब्रान्चनि दोलोआ दरं जिल्लानिफ्राय हमनो हायो होनना मिथिनाय जादों। BPF UPPL दोलोआव रायजो राजाफोरा गिनानैसो दंथ'यो, नाथाय सिं सिं कंग्रेसजोंसो दं। भट होनाय समाव कंग्रेसनोसो होगोन। गर्जन मोसाहारि। हाग्रामाया माब्लाबा दिल्लीयाव, माब्लाबा जयपुराव, माब्लाबा एलाहाबादाव थांनानै RSSनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानै खुलुमहैयो। बेफोर मानि सिन? खनसे नङा, खननै नङा, गोबां खेब एमब्रा-एमब्राहै BJPआव हाबफानो होननानै नाजाबाय थादोंमोन हाग्रामा महिलारिया। BJP, UPPL, BPF, AJP, GSP लोगोसेयैनो दङ। काउन्सिलावबो जयैनो दङ, बिधान सभायावबो जयैनो दङ। BPFआ गावसोरनि अरिजिनेल केरेक्टारखौ दिन्थियाखै। बिथांमोना गोदो जेरै रायजो राजाखौ थगायदों, बेबारावबो थगायबावनो नाजादों। BPF माने BJP, BJP माने UPPL, UPPL माने BPF। बिथांमोना मोनसेयानो बे बाथ्राफोरखौ बुंदों कंग्रेसनि बिजाथि गर्जन मोसाहारिया। मा जाहोनाव NDBनि आफादगिरि रन्जन दैमारिया मेगन मेसेबनानै सहि होबाय होननानै बुंदोंमोन UG ब्रह्मआ? बेनि सायाव खेंफोरथि होदों UG ब्रह्मआ। मख'नो गोनांदि 2020 मायथाइयाव एकर्डनि उनाव मोनसे पाब्लिक मिटिंआव मानगोनां UG ब्रह्मआ बुंदोंमोन, बे एकर्डआव रन्जन दैमारियाबो मेगन मेसेबनानै आरो जोंखौ फोथायनानै सहि होबाय होननानै। बे बाथ्राखौ UG ब्रह्मआ पजिटिभ सेन्सआवसो बुंदोंमोन होननानै बुंदों UG ब्रह्मआ। रन्जन दैमारिया एकर्डनि सोमोन्दै मोजाङैनो मोनथिगौ। कपिखौबो रन्जन दैमारिया नायजोबनो मोनदों। जेलावबो दिन्थिहैनाय जादों रन्जन दैमारिनो आरो लोगोसेयैनो डिसकासन खालामज्लायनायबो जादोंमोन होननानै बुंदों UG ब्रह्मआ। आं बुंनायनि सेन्सआ बेसोमोनबा बे नेगसिएसन प्रसेसआव जेलाव थानाय मानसिखाय बियो इनभल्भ जानो हायाखै आरो पार्सनेलि। नेगसिएसनाव बेसेबां राउन्ड अफ डिसकासन जादों बे पार्सनेलि इनभल्भ जानो हानाय जायाखै। खिन्थु जेलाव ब्रिफ जाबाय थादों आरो। थ' आं मेगन फोथायलायनाय लानानैनो माने नेगसिएसन खालामग्रा ग्रुपनि सायाव मोनसे बिसास लानानै जातिनि सार्थआव बे मेगन मेसेबनानैबो भट माने सुक्तिखौ होदों होननाय बाथ्राया मोनसे बे पजिटिभ सेन्स आरो नेगेटिभ सेन्स नङा बियो। बेखौ नेगेटिभलि भट प्रसार खालामनो नाजानाय जादों। आरो बहुत समाव आं सानदोंमोनबो बे लेंगुवेजआ जुदि हार्ड खालामबायबा मानसिफोरनाव आघात होबायबा बेखौ आं उइद्र'